हेलौ लोगोफोर दायो दंफैयो शुटिंनि थाखाय आइफलियाव ओमफ्राय शुटिंआ आंनि नङा आंनि लोगोनि आरोना आङो जास्ट मेकआप खालामनो फैदों एन्ड एसे हेल्प खालामनो फैदों आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे नै शुटिं जायैनि सिगां माने एक्ट्रेसआ सफैयाखैमोन नालाय बेखायनो जोङो नै एसे गेलेबाय थादोंमोन आरोना बिदिनो थिखोलायलायनायनि ओमफ्राय आंखौ हाया नुयोना थिखोनो हायो नुयोना ओमफ्राय नै आं थिखोनो हायो दे ओमफ्राय एसे टाइम पास खालामबाय आरोना माथो खालामनाय शुटिंआवथ' बिदिनो एसे बरिं नांखायो मानसिफोरखौ नेनांगौबा आरोना मेकआप खालामनाय मानाय ओरैनो माबा मोनसे रेडि खालामनायावनो जा बरिं नांखायो आंथ' नांखायो बरिं ओमफ्राय बेजों लोगोसे टाइम पास खालामबाय आरोना माने मिउजिक दामदोंमोन नालाय बेखायनो आङो भइस डाबिंसो होफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय एक्ट्रेसआ बेनो आरोना नै मेकआपखौ आं खालामदों ओमफ्राय जास्ट सिम्पल बांद्राय हेभि खालामाखै ओमफ्राय हेभिबा बांद्राय अभार नुयो नालाय ओमफ्राय स' लोगोफोर माबायदि नुखो ओमफ्राय आंनि मबाइला एसे माबा नुयो दे ओमफ्राय मेकआपखौ बारा सिनायनो नागिरा मबाइलानो ओमफ्राय जिखुनु नोंथांमोना माबोरै नुखो ओमफ्राय जास्ट ओरैनो सिम्पल देलायहोनानै होबाय आरोना लोगोफोर माबोरै नुखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोथा हरबानो जाबाय आरोना बिथांनिनो चेनेल रंजालि मुसाहारि अफिसियेलमोन बिथांनि चेनेलाव हगारगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नायनो दाबाव आरोना बिथांनि चेनेलखौ आरो भिडिअखौ जेब्ला रिलिज खालामो साननैसो थानानै हगारगोन गाबोन एबा समफोरनो हगारगोन आरोना लोगोफोर नङाबा दाहायनो हगारगोन मिथिया आं मिथिला आरोना डेटखौ आङो ओमफ्राय जिखुनु गाबोन समफोरनो हगारखागोन आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय रंजालि मुसाहारि अफिसियेल ओमफ्राय एक्टरा बैनो आरोना दा शुटिंखौ स्टार्ट खालामबाय लोगोफोर ओमफ्राय एक्ट्रेसआबो नै ओमफ्राय मा होनबावनो माने एक्टरा गोदान नालाय माने मालाबाबो एक्टिं खालामफेरा एन्ड बेखायनो एसे टाफ जायो आरोना बानायनो हाया जानो नागिरो ओमफ्राय अबसे माने जोंबो रोंखाया थेवबाबो माने जोंबो पारफेक्ट खालामनो हायाबाबो ओरैनो जानला मोनला बानायो आरोना नोंथांमोना माब्रै मोनो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोथा हरबानोसो मिथिसिगोन आरोना मोजां जायो ना जाया जोंनि एक्टिं खालामनाया दिनै दा शुटिंखौ एसे देखायबाय आं नोंथांमोनो ओमफ्राय जेब्ला भिडिअआ फुल रिलिज जायो नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना फुल भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना बयबो सापर्ट खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम नङा होनबा ओमफ्राय आंनि चेनेलखौबो जायफ्रा गोदान नायदों नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालाम लाइक खालाम एन्ड दिनै माने एक्ट्रेसआ माने आं फोरोंदोंमोन आरोना एक्टरखौ ओमफ्राय एक्टरा थेवबाबो माने लाजोबनो हायाखैमोन आरोना ओमफ्राय एक्ट्रेसआ हनै दाना फोरोंबाय आरोना एक्टरखौ बेबायदि खालामनांगौ बेबायदि खालामनांगौ आंखौ बिदि खालामनांगौ होननानै फोरोंबायना एक्ट्रेसआबो माने पारफेक्ट खालामखायो आरोना आंबो फोरोंदों माखासेखौ आं थेवबाबो माने एक्ट्रेसआ एसे फोरोंदेरबाय आरोना माने माबा फोरोंबाबो जाथाराखैमोन नालाय बेखायनो एसे एनै माने एक्ट्रेसआ बुंनानै खालामहोथारबाय आरोना ओमफ्राय जाबायबो ओमफ्राय नै बे दालाङा माबानिसोमोन आरो पिकनिक स्पटनिमोन आरोना ओमफ्राय नै दा गासिबो बायजोब्बाय बेयावनो लाबाय आरोना लकेसनखौ बोरै नुलांखो नोंथांमोना कमेन्ट खालाम आरोना ओमफ्राय भिडिअआथ' मोजां नुगोन नोंथांमोना नायबानो जाबाय दा मबाइलावहाय बारा मोजां नुनाय नङा ओमफ्राय नै एक्ट्रेस होख्लायबाय आरोना इन्ट्रेस्टनो ओमफ्राय नै नायदो एक्टरनि एक्टिं खालामनायखौ आरोना ओमफ्राय जादोंना जायाखै नोंथांमोना जेब्ला फुल भिडिअ होयो होमब्ला नुगोन आरोना माने मोनसे मोननैयाथ' एसे मिस्टेक जाखायो ओमफ्राय बारायबार बानायो आरोना ओमफ्राय उनाव मबे साबसिन बेखौथ' लाखानानै माने पारफेक्टआव होनोसै होमबानो मोजां मोनोसै आरोना भिडिअखौ जास्ट रोङाबाबो ना खनले खालामबाय थाबानो जाखायो आरोना मोजां नुखायो ओमफ्राय नै एक्ट्रेसआ उल्था फाल्था गिदिंबाय थायो आरोना माने बुंबाबो बेबो जा उल्थाल' गिदिंबाय थायो ओमफ्राय जों रागा जोंलायबायमोन आरोना माने जाखौ स्टेपखौ मोजां खालामनो थाखायनो खनले बानायबाय थानांगौ जायो एन्ड जाबाबो माबा सोरबा सासे मिस्टेक खालामबाथाय गैला आरोना बेखौहाय हाखाला ओमफ्राय थेवबो माने नाजाबाय थायो आरोना ओरैनो ट्राइ खालामबाय थाबासो माने पारफेक्ट खालामनो हायो नालाय ओमफ्राय माने जेब्ला ना शुटिंआवहाय जेब्ला सोरबा एक्ट्रेसआनो होन सोरबा एक्टरानो होन माने मिस्टेक खालामबाय थाबा बै केमेरामेना जोबोर खस्थ' मोनो आरोना मानो होनबा डाबल खेबनांगौ जाबाय थायो नालाय ओमफ्राय जेब्ला मा होनो बेबायदि आरोना नोंथांमोना मिथिखागोन जायफ्रा भिडिअ गायो एन्ड रिल्स भिडिअ बानाय नोंथांमोना एसेबाबो मिथिखागोन भिडिअआ जायाबा माने मोसानाय जायाबा केमेराखौ अन खालामबाय थानांगौ जायो
ओमफ्राय टाइम थाङो आरोना बेयावनो ओमफ्राय बेयावनो टाइम थाङो ओमफ्राय भिडिअफोरखौ मोजां लानो हाया जायो आरोना जेनेबा नोंनाथ' इमारजेन्सि खामानि दंबा सानसेनि एबा साननैनि डेटल' दंबा भिडिअखौ साननैजोंनो हायाबा होमबा नोङो भिडिअखौ बानायनोथ' नोंनो नांथारगोन नालाय बेखायनो समानो गोबां नांनाय जायो आरोना माने थाब खालामनो हाया आरोना बेबायदि पारफेक्ट खालामनो हायाबा थाब खालामनो हाग्राफोरनोथ' मोजां ओमफ्राय सोरबा एसे बांद्राय एक्टिं पारफेक्ट खालामनो हायैफोरनि थाखाय एसे थाब जायो आरोना ओमफ्राय बोरैथो गाज्रिखौलाय होनो मा होनो जेनेबा जाथारिखौलाय बोरै होनो नङा होनबा माने नङाबा नायनाय नङाना रावबो एसे पारफेक्ट खालामना नायो आरोना ओमफ्राय थिग बेबायदिनो जोंना एक्ट्रेसाबो पारफेक्ट खालामो आरोना ओमफ्राय एक्टराबो खालामनाय मोजां खालामनाय माने खले खालामहोखादों आरोना 10 बार 20 बार ओमफ्राय नोंथांमोना उनाव नायदो आरोना भिडिअखौ बिथाङानो केमेरामेन मानोना आरोना आंनि ब्लग लाना होदोंमोन बेस्रा ओमफ्राय जोंनि दा नेक्स्ट लकेसन नैबे गिबारियाव लाबाय आरोना दस्रा चेन्ज खालामबाय दख'नाखौ ओमफ्राय एन्ड नायलांबाय थादोना बिदिनो सापर्ट खालाम डेलि ब्लग होयो एन्ड नायबाय थाबानो जाबाय आं फेथेर बुंबाय थाबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना थेवबो नायबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय फंबायजोंसो जा मिन्थावबाय थादों आरोना बेकग्राउन्डनि मिउजिकनि थाखायनो आङो वेस्टार्न फैफिनबाय आरोना उफाय गैया माथो खालामनाय फैयो नालाय बेखायनो होबाय आङो वेस्टार्नखौनो ओमफ्राय एक्ट्रेसखौनो समायसोगारदों आरोना ओमफ्राय नै दा नेक्स्ट लकेसननि थाखाय नेक्स्ट शुटनि थाखाय आरोना नै ओमफ्राय माबि लादों नै एक्टरा हाजो बायदि मालाबाबो खालामफेरा ओमफ्राय माने बावलायलाङो माबायदि खालामोबा माबायदि बानायनाङा बेखौ बावो आरोना ओमफ्राय आंहानो लाग्रा आरोना नायग्राल' आंहा दिनै शुटिंखौ बिसोरनिखौ ओमफ्राय स' भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल एन्ड नोंथांमोना बेबायदिनो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय आरो जेब्ला भिडिअखौ रिलिज खालामो होनबा नायबानो जाबाय आरोना माबायदि मोनो एन्ड दिनैनि भिडिअ बेनो आरो लोगोफोर थेंक इउ स' माच लाभ इउ अल एन्ड नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आं बांद्राय फेथेर बुंबाय थाला शूटिंग खत्म हो गया दे नोङो बथल गोबाय सालाय लोगोफोर जोब्बाय थांनोसै बे बैग्रिबारियावनो फोजोब्बाय आरोना लोगोफोर